Kerja.你这这说嘛？哎，你这这，आरो जुदि बोरैबा माबा जाबावोबा फुरा जोंबो जेबो जाथिनि थाखाय थैनो गिया जों। बे समाव जे बेबायदि दावराव जाना थांबाय मा फोरमायनो सानदों? ना बेयावहाय दिनै बेयावहाय दिनै बयहाबो मोनसे डेम'क्रेटिक राइट्स दङ, एस'सियेसन नालाय दिनै गावनि न'खराव समायसा जादोंब्ला दिनै सोरबा सासे ओंखारगोन आरो बेयावहाय रावबो जोंखौ बादा होनो हाया दे जों जाथिनि थाखाय हारिनि थाखाय जों ओंखारगोन आरो बेयावहाय सोरबा जोंखौ दिगदार खालामोब्ला हारिनि जाथिनि मावनायाव बेखौ दिनै जारिमिनाव निमाहा होनाय नङा। दिनै जोंहा दिनै today we have decided to work for the upliftment of the Bodo community, for the rights, for the greater interest of the Bodo community. We are fighting democratically. We have democratic rights. No one can object us. दिनै बेबायदि खालामफैनाया सोर बहानि माबे आफादनिफ्राय फैदों? दिनैहाय जोङो नुदों द एबसुनि दैदेनगिरि जोंनि दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोन दिनै दंफैयो। बिथांमोना जोंनि जि गोथार मोनसे सिन्था धारणा खालामनायखौ बिथांमोना फैनानै बिथांमोना स्ल'गान होफैदों, डिस्टार्ब होफैदों आरो बिथांमोनखौ जोङो जोंखौ दिगदार होयोबा आयेननि बेब'स्था लानाय जागोन आरो जोङो दिनै हारिनि थाखाय मावनायाव जोंखौ दिनै स्कप होनांगौ आरो जोंखौ सापर्ट होनांगौ। दे जों गोबां हारि आरो माहारिजों रायलायनानैसो दिनै जोङो गोदान मोनसे मिजिं, जाय मिजिङा दिनै बर' हारिनि गेजेराव फैबाय बे बर' रायजो राजा दि जोंनि आलादा रायजोनि थाखाय दिनै मोनसे सिमां नुदोंमोन, बे सिमांखौ दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै फोजोबनानै फैबाय। बे सिमांखौ दिनै फोथांफिननोसो दिनै बिग्रायफिननोसो दिनै ओंखारदों। आरो बे ओंखारनायाव जोंहा दिनै डेम'क्रेटिक राइट्स जोंहा दङ आरो बे डेम'क्रेटिक राइट्सखौ सोरबा दिनै होबथायोबा आयेननि बेब'स्था लानाय जागोन आरो जोंबो दिनै रायजो राजाखौ लानानै जों नांफिनगोन। जे नोंथांमोननि गोदानै दाजानाय दलनि मुङा मामोन आरो दिनै बिथांमोना माने नोंथांमोननि गोदानै दानाय दलखौ दिनैहाय अप'ज खालामनो गोनां जादों, उद्देस'आ मा बिसोरनि? दिनैहाय जोंहा बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव दिनै जोंनि बर' हारिनि जि गेरेमसा हारि दानाय, आदारा रायजो सोरजिनाय, बे दिनै थैनानै थांबाय। बे थैनानै थांनायखौ दिनै जों बोखांनो थाखाय दि गोबां दिनै बड'फा इउ.एन. ब्रह्म, रन्जन दैमारिमोननि जि आलादा रायजो सोरजिनाय, बेखौ सिमां नुफिनहोनो थाखायसो जों दिनै फैदों। आरो बेयाव दिनै जों हारिनि थाखाय खहा खालामनो फैयाखै। जोङो दिनै हारिनि थामोनथा, बर' हारिनि थांनानै थानो थाखाय, बर' हारिनि दिनै उदांस्रिनि थाखाय, बर' हारिनि दिनै आलादा रायजोनि थाखायसो दिनै जों गोदान बर' नेसनेलिस्ट फरायसा आफाद दानाय जादों, बर' माहारियारि फरायसा आफाद दानाय जादों। आरो बे आफादा दिनै बर' हारिनि थांनाय आरो थैनायनि थाखाय जों दिनै जोबजासिम जों मावलांगोन। बे समाव बर' फरायसा आफाद दंखायो, बेयाव थानानै मावनो हायो ना? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिथांमोना जि बर' हारिनि थाखाय मावबोबाय आरो बिथांमोना जि सुक्ति खालामबोबाय, फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलिउसन, आरो जि खोथाखौ बिथांमोना होननानै दि जि बिथांमोना फैबाय, बिथांमोना जि आलादा रायजोनि सिमांखौ नुफिननो हाला, बे सिमांखौ जों कन्टिनिउ खालायनो थाखाय दानि निउ जेनेरेसननि बर' इयुथ्सफ्रा जों दिनै आवगायबोदों। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ बादा होनो हाया, जोंखौ होबथानो हाया। रायजो राजाया जोंजों दं। जों दिनै रावबो राजनितिक हान्जानि जानानै जोङो दिनै जों ओंखाराखै, सोरबा पलिटिकेल पार्टिनि जानानै जों ओंखाराखै। जोङो उदां जोंनि बर' लाइमोनफोर, दानि गोरों गोरा सेंग्राफ्रासो दिनै ज' जानानै बर' हारिनि थाखाय जों नांनो थाखाय ओंखारबोदों। Today, what is your opponent today? Newly from Bodoland National Party, Bodo National Bodo National Party. National Students Union. Now we have today seen ABSU attack on your political, your party. What is your opponent today? No, and all Bodo students cannot attack us because we have everything. We have democratic rights. We have democratic rights. No any other organizations can block us. We have our democratic rights. We are fighting for the security, safety, for the freedom, and for the homeland of the Bodo people. दा बे समाव नोङो बेबायदि गोदान बर' स्टुडेन्ट जाफैनोबा ब्लाड शेड जानायनिबो खोथा थायो। No, there is no way. There is no. बे मालाबाबो जोंहा दिनै बर' हारियाव ब्लाड शेड जानायनि खोथा फैया। जों डेम'क्रेटिक भाबै जों नांलांगोन। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जि मावनांगौ, बिथांमोना जि इमप्लिमेन्टेसन खालायनांगौ, बिथांमोना खालायबाय थाथों। जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। माने बर' हारिनि सिमाङा बिटिआरआव थाबथायाखै। बर' हारिनि सिमाङा आलादा रायजो सोरजिनाय आरो जायनि थाखाय हाजार हाजार बर' लाइमोनफ्रा दिनै बर' जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय। आरो बे मुंख्लंखौ दिनै मान होनो रोङाब्ला दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा जोंखौ बादा होगोन, जोंखौ एटाक खालामगोन। दिनै जि दाङाबाजि जालांबाय गावनि बिदा फंबायनि गेजेरावनो, अब्ला निस्सय सानसे बेबायदि ब्लाडशेड जानायनि। दा जोङो बेयावहाय ब्लाडशेड जानो, सोरखौबा रायनो, सोरबा पलिटिकेल हान्जाखौ बुंनो, सोरबा जाथिय संगठनखौ बुंनो थाखाय, बखिनो थाखाय जों जन्म जायाखै। दि जोङो दिनै न'खरसेयाव बिदा फंबाय सानैनि गेजेराव बिदा फंबाय सानैबो समान समान खामानि मावोबा दिनै बेसेबां न'खरा ग्रोम ग्रोम जागोन। दिनै जोङो बर' हारिनि थाखाय जोङो दिनै नांनो थाखाय ओंखारबोदों। बेयाव जों बुलायनो ओंखाराखै, बेयाव जोङो दिनै ब्लाडशेड खालामनो ओंखाराखै। नाथाय जोङो जोंनि थामोनथानि थाखाय जोङो दिनै ओंखारबोदों। दिनैनि बे एक्सननि सायाव नोंथाङा मा एक्सन लागोन दा बेनि सायाव? दिनैनि बे एक्सननि सायावहाय दिनै बिथांमोनहा भुल बुजा बुजि जानो हागौ। बिथांमोना जोंखौ मोजां फैनानै एप्रस खालायनांगौनि गोनांथि दं। आरो जोङो बिभिन्न जातिय संगठनजों जों सावरायगोन। जोङो दिनै जोंनि इसु, जोंनि थांखिखौ जों दिनै सावरायनायनि गेजेरजों जों मावलांगोन। बेवहाय दिनै बिथांमोना एटाक खालायोब्ला, अब्ला जोंबो एटाक खालायफिनोब्ला। अब्ला बेयावहाय दिनै बियो मोनसे गोरों गोरानि आखल जानाय नङा। दिनै जोङो वेल इडुकेटेड, जोङो दिनै जुनाद नंला, जोङो दिनै गोरों गोरा जाबाय। दिनै जों मेन्टेल वार जों बाहायनो रोंनांगोन। जोङो दिनै रायजोनि थाखाय बे जोंनि अल्ड मडेलनि वेजों जों दावहा नांबा जानाय नंला। जों ओंखायनो गोदान मुगानि गोदान टेकनिक्सजों जों दावखोलांनांगोन। नोंथांमोननि बे दानाया रोखा जाबाय दिनै। दिनैहाय जों खुनु फासया आरो जोंखौ दिनै बुथारनानै रायजो मोनोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। जोंखौ बुथारनानै रायजो मोनोब्ला दिनै जोंहा जों थैनोबो राजि, नाथाय जों खुनु एक इन्सि जों फासया। मानो होनब्ला जोङो दिनै जि कन्डिसनखौ नुबाय, जि समायसाखौ नुबाय दि जोंनि जाथिया दिनै बेसेबां अलखदाव दं। बे अलखदाव नों गोरों गोरा मानसिया दिनै फंसे खोथा होनाब्ला आरो बेनिख्रुइ देरसिन जोङो साव मोननाय नङा। रायजो राजानिसिम मा खावलायहरदों? रायजो राजाखौ जों खावलायगोन, रायजो राजाफ्रा भुल बुजा बुजि जानाङा। रायजो राजानिनो दिनै मोनथाय, रायजो राजानिनो जोंनि बर' हारिनि थांनानै थानाय, दिनै बर' हारिनि दिनै गेरेमसा हारि दानाय, जोंनि बर' हारिनि जि जोंहा मोनसे आलादा रायजो मोननांगौ, बेनि थाखायसो जों नांनो ओंखारदों। आरो साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो खावलायो, नोंथांमोनहा जोंजों सापर्ट खालाम दानि निउ जेनेरेसननि बर' लाइमोनफोरजों। जिहेतु ब्रैथि खेब जोंनि बड'लेण्ड दावहाखौ जों लांफिनगोन। नाथाय दिनै आसाम गभर्नमेन्ट एबा गुबुन गुबुन एजेन्सिया जोंनि सायाव जोंनि बर' बिदा फंबायखौनो बाहायनानै जोंनि मुभमेन्टखौ बन्द' खालामनो नाजानांगोन। दिनै जों मोनसे फोरमान नुबाय दि स्टार्टिंआवनो बिथांमोना फैनानै जोंजों नारा नाथा खालामफैदों। दिनै बे मा साइन बेलाय? बे जोंनि न'खरनि मानसियानो, जोंनि बिदा फंबायानो सोरनिबा थुनज्रायनायाव, सोरनिबा पलिसियाव फैनानै दिनै जोंखौ फोजोबनो, जोंखौ नाख्रेबनो नागिरनाया दिनै बिराद गिदिर लाजिथावनि खोथा। आरो बे लाइनजों थांबाय थायोबा जोंनि बर' हारिया जे बे बुहुमनिफ्राय जोबस्रांलांनो बारा गोबाव गैला।